दिनै CSP Advice 365 चेनेलनि जोहै मोनसे गोदान टपिक लानानै फैदों। बे टपिकआ आं स्पेसियली मोनसे थुलुंगारि मोनसे रायथा CSP Advice 365 चेनेलनि जोहै नोंथांमोननिसिम दैथायहरनो नाजादों। बे रायथाइखौ नोंथांमोननिसिम आं फरायनानै होनो नाजानाय जादों। मिजिंथियो बे रायथानि जोहै गोबां सुबुंफ्रानो जिउआव गावखौ गायसननायाव बा गावखौ दाफामनायाव गोबां बिहोमा मोननो हागोन होननानै आं मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाबासिनो नायलाङाबा भिडिअनि गासै खोथाफोरखौ मोजाङै बुजिनानै हानाय नङा। थुलुंगारि जा थुलुंगानि अनगायै मोनबो गेदेर खामानि मावफुंनो हाया। थुलुंगारि जा थुलुंगानि अनगायै मोनबो गेदेर खामानि मावफुंनो हाया। राल्फ वाल्ड'इमार्सन बिथाङा बुंदोंमोन। बर'आव आंखौ राव सोलायनानै होनाय जादों। थुलुंगा आरो जाफुंसारनाया आखायाव हमज्लायनानै थाङो। थुलुंगा आरो जाफुंसारनाया आखायाव हमज्लायनानै थाङो, नाथाय थुलुंगायासो गुबै मावनायखौ जायगा होयो। थुलुंगायासो गावखौ फोथायनाय सेल्फ कन्फिडेन्सखौ लाबोयो, गोसो बोलोखौ बांहोयो, जाफुंनायखौ लाबोयो। थुलुंगाया जोबोर बेसेन गोसा बेसाद। बेनि अनगायैबो थुलुंगाया जथाय थिलि। सासे मानसिनि खोथा बाथ्रा थाबायनाय आरो बिनि गासै आखुआ थुलुंगायाव साथिसारजोबो। थुलुंगाया ओरैबायदि मोनसे हुदा जाय सासे मानसिखौ मोनदांनो हायो आरो बिखौ संनो एबा संदानलांनो हायो। सासे मुंदांखा टिका बानायग्रा सिलभार मेकार चार्ल्स शवेबरनि दान बान्थाया बोसोराव $1,000,000,000मोन। दिनैनिफ्राय बाङैसो मुगानि सिगाङाव बिथांनो एसेबां मानि दान बान्थाखौ बिथांनो टिका बानायनायनि रोंगौथिनि थाखाय होनाय जादोंमोन नामा होननानै सोंलु बानायनाय जादोंमोन। चार्ल्स शवेबआ फिननायखौ होदोंमोन, आंनि मानसिफोरनि गेजेराव थुलुंगा जोनोम होनो हानाय आंनि गुनखौ आं बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन दोहोन होननानै सानो। मानसिनि गासैबो गुनखौ बाख्नायनाय आरो थुलुंगाजों जोनोम होनो हायो होननानै आं सानो। थांना थानाय समाव नोंथाङा थांनानै थादो। थांना थानाय समाव नोंथाङा थांनानै थादो। थैनायनि सिगां माब्लाबाबो थैनो नाङा। थुलुंगा आरो लुबैनायानो रोंनायखौ सरासनस्रानिफ्राय गुबैथि थासारियालागै लानानै थाङो। गोजौनि मोनसे डिग्रीयानो दैयाव गोग्लैनानै बिदुंहालागै मस्लायो आरो बे बिदुङानो गेदेर कलकारखानाखौबो सालायनो हायो। थुलुंगायानो जोंनि जिउआवबो बेखौनो खालामना होयो। सेथि, सैथो आरो गोथारथिखौ बाख्नायनो नांगौ। मुंदांखा गोसो बिगियानि विलियाम जेम्सआ सानसे बुंदोंमोन, मानसिनि जिउनि बयनिख्रुइबो गोमजोरथियानो जादों लुबैनाया जाबाय बाख्नायनायखौ मोननो हानाय। गोनांथि गैया होननानै साननायानो जाबाय गोसो गाज्रि जानाय। बेसेन गोसा मणिमुक्ताया थारैनो बुंनो थाङोब्ला थार अनथोब गिफ्ट जानो हाया। बेफोरखौ जोंनि गोरोन्थि आरो गोसो फोरोंनायफोरखौ आबुं खालामनायनि राहा लामाबो। गोबां समावनो जों मानसिफोरजों बांद्राय सम होनो हायैनि खहा सुफुंथाय महरै अनथोबखौ होयो। गावनि मोनसे बाहागोखौ होनो हानायासो अंगुबै अनथोब। सासे मानसिया गुबुन सासेनो होनो गेदेरथि अनथोबा जाबाय गोसो गोरबोआरिखौ बाख्नायनाय। अब्लानो सुबुङा गावखौ गोनांथि होननानै मोनदांनो हायो। गावखौ गोनां होननानै मोनदांनायानो जानो हास्थायनायखौ सानफ्रोमबो मानसिनि गोसोआव जायगा मोनो आरो बे हास्थायनायानो थुलुंगा होनायखौ लाबोयो। दिनैनि समाव बुहुमनि बयनिख्रुइ देरसिन बेरामा जखा बेराम नङा, बेसेन गैया होननानै मोनदांनायासो। मादार टेरेसा
बाख्नायनायखौ खामानियाव फोनांनो नांगौब्ला हले मोननैसो रादाबखौ आबुं खालामनो हानाय जानांगोन। जेरै से बाख्नायनाया रोखा जानो नांगोन। आं जुदि सोरखौबा बुङो दि बियो मोनसे मोजां खामानि मावबाय आरो बेनि उनाव रायखारलाङोब्ला मानसिया जानो मा बुंगोन? बियो सानगोन आं मा मोजां हाबा मावखो। बियो बुंगोन आं मा मोजां हाबा मावखो। बिनि गोसोआव जेबो सोमजिगोन। नाथाय जेब्ला आं बुङो नोंथाङा जाबादि बायग्रा ग्राहकखौ सामलायनो गोनां जायो बेखौ नुनानै आं मोजां मोनबाय, अब्ला बे बुजिगोन बेखौ मानि थाखाय बाख्नायनाय जाखो। नैथि, बाख्नायनाया हरखाबै जानाया गोनांथार। बाख्नायथावना माबा मोनसे खामानि मावनायनि 6 दाननि उनावसो बे खामानिखौ बाख्नायब्ला बाख्नायनायनि गोहोमथिया इनफ्लुएन्सआ बेसेन गैया जायो। थामथि, बाख्नायनाया लाखोमानाय गैयै गोथारथि जानो नांगौ। बेयो गोरबो इसिंनिफ्राय होनाय जानो नांगौ। बेनि मोनफ्रोमबो सोदोबफ्रा ओंथि बहरा जानो नांगौ। नंखाय फाला बाख्नायैयानो मोजां, मानोना बे खोथाया हमजायो। ब्रैथि, बाख्नायनायजों लोगोसे नाथाय मोनसे लाखिनो नाङा। फोनांजाबारि कमिउनिकेशन जानायाव सोदोब महरै नाथाय बाहायोब्ला जोंनि बाख्नायनाया जेथो नांगोन। बेनि जायगायाव आरो, अब्लाबो एबा बेबादि माबा मोनसे फोनांजाब सोदोब बाहायदो। नोंथाङा बुंदो आं नोंथांनि नाजानायखौ बाख्नायो, खुलुमो आरो नोंथाङा बेनि जायगायाव नोंथाङा बेबादि जेन' बुङा आं नोंथांनि नाजानायखौ सुलादाबाय, खुलुमबाय। नाथाय बाथि, मालायखौ बाख्नायनानै फिननाय लानो गिभ टु रेफारेन्स नि थाखाय नेना थानायनि गोनांथि गैया। खायसे मानसिफ्रा बाख्नायनायनिफ्राय फिन माबा मोनसे मोननो थाखाय मिजिं थियो, नाथाय मोनफिननो होननानै मिजिं थिसननानै बाख्नायनो नाङा। सोरबाया जुदि नोंथांखौ बाख्नायो, साबायखर बावो, जाफुंसारनायखौ फोरमायगोन। गोथार फोलानाय गैयै गेबें बाख्नायनायनिख्रुइ थारखौ नाजावनाया गोरलै। बुंनो थाङोब्ला मानसिया गावनि थाथिनि सोमोन्दै मालायखौ सैथोजों बाख्नायनायावल' मोनबो खाबु खोमानो नाङा। बियो गुबुन मोनसे मानसिनि गोरबो इसिङारि गोथारथिखौ बांहोयो आरो बियो गावनो नोंथांनि गोरबो इसिङारि फोथायनायखौ बांहोयो। रायजोआरि बाख्नायनाया जाबाय उदांस्रि। सांग्रांथियारि जाफुंसारनायखौ खान्थि रोखा खालामालासिनो गोसो बायग्लिनायखौ जोनोम जाहोयो। बाख्नायनाय आरो दाय हमनायनि गेजेराव फारागा मा? फारागा जाबाय गोथार बाख्नायनाया गोरबोनिफ्राय फैयो, दाय हमनाया खुगानिफ्राय फैयो एबा जोनोम जायो। मोनसेनि आन्दोआव जेबो थैलांनाय थाया, गुबुननि आन्दोआव जेबो फोलानाय थाया। गुबुननि आन्दोआव थायो हास्थायनाय। सोरबाया गोरबोआरि उदां बाख्नायनाय होआलासिनो दाय होनायखौ गोरलै मोनो। दाय हमनो नाङा एबा दाय हमग्राखौ जायगा होनो नाङा। फरायसालिनि बेयो मोनसे गोजाम बोसोनथि दि दाय हमनाया जाम्बा जाम्बिनि थाखाय, नाथाय माब्लाबा गियानियाबो बेनि एसे थावनायखौ लानो सानो। जन्टान सुइफ्ट। फोलानाय गैयै बाख्नायनाया साहारा बालाहामानि ओएसिस, थामहिनबा थरथिंनै दैनि नुथाय बादि। नोंथाङा जेसेबांनो खाथियाव सहैगोन एसेबांनो नोंथाङा गोसो बायग्लिगोन, मानोना बालाहामाया गोसोनि गोरोन्थिनि अनगायै जेबो नङा। गोबाङानो बेखौ सिखोमानो गोथारथिनि मोनसे मोखां पेच कभार दिन्थियो।